जोंनि हारिमु बिफाननि बानजायनायाव जोबोद मोजां मोसानाय बिथांमोनहा जोंनो दिन्थिगासिनो दङ। आंगो हारिनि बेबादि हारिमुखौ गारनानै जों सानफ्रोमबो थानो हाया आरो जों गारनानै थानो साननाया मोजां बाथ्रा नङा। सिबिजाथाव रायजो राजामोन, राव थुनलाइ थायोब्ला हारिमुखौबो नांफागोन। हारिमु थायोब्लासो राव थुनलाइया गोसारगोन। बेखायनो दिनै दावहारु फोथाराव 50 बोसोरसालिया जथुमानि नैबे जौसाङाव मैखोमै नोंथांमोननो दिन्थिदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां खस्थ' सहायनानै बिथांमोना बे हारिमुखौ जोंनो दान होदों। जों साफ्रोमबो गोसोआव लाखिनाया मोजां। जोंनि हारिमु जों जौगासार होनांगोन। जोंनि राव जों जौगासार होनांगोन। सानफ्रोमबो जोङो जोंनि गावनिखौ मालायफोरनिख्रुइबो साबसिन हामसिन खालामनो जों नाजानांगोन। सिबिजाथाव राव थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजामोन, नैबे समाव जोंनि गोसोआ थारैनो जोबोद गोजोनदों आरो जों गावखौनो गाव जौगाखांदों। नंगौ, जोंनि माहारिनि राव थुनलाइजों जोंनि हारिमुवा बेसेबा समायना, बेसेबा रमायना, थारैनो बाख्नायथाव। जों गावनिखौ बाख्नायनायजों जोंनो गोनां खामानिफोरखौ जों मावनांगोन। जों मान होनांगोन, जों अनसायनांगोन। अब्लानो जोंनि हारिमु, जोंनि राव थुनलाइ बुहुमनि गेजेराव जों लांनो हागोन। जों गाव दावगालाङोब्ला जोंनि इयुना दावगानायनि फारियाव आगान होगोन।